बुजायना थिनहराबो गैया जेबो खोथा गैया आं लायनायाव गैया आरो आं किटियाव भुलावबो लायनो थाङा आरो थाङा आं आरो जुदि नोंनि फिसाजोआ जुदि माबा मोनसे जायो सोरजोंबा माबा मोनसे जानानै हमजायो अब्ला दाया सब नोंनियाव थागोन आं बेखौलाय रोखा बुंखाबाय जे दायनिगिरिया नोंनो जानांगोन केला गोरोन्थिया सोरनि बेखौ सिगाङाव मिथिग्रोनांगौलै संगिता मिथिबाय नोंसा नोंफाखौ मोजाङै खोन्थाना हो नोंनि बिफाया आंखौ मालाबा सोंफेरनायमोन नामा गोरोन्थिया संगिताया माबाफोर गोरोन्थि मावो नामा जाबाय आंनि फिसाजोआ माबाफोर गोरोन्थि दं नामा बेफोरखौ आंनियाव मालाबा सोंफेरनायमोन नामा नोंनि बिफाया नोंनि गोरोन्थिखौ मालाबाबो गोरोन्थि होननानै सोंफेराखै दिनैसिम आंनियावहा आरो आंनि बिमा बिफानियावहा नोंनि फिसाजोआ माबायदि गोरोन्थि मावो बेफोरखौ आंनियावहाय एसे सोंनांगौमोन संगितानि बिफा खोनासं आरो मोनसे खोथा बुंगोन आं जों दा नांलाय खमलाय जाबाय एसे एनै जादों बेवहाय रावबो बुथारलायनो थाङा जों नांलाय खमलाया एसे एनैया जाखायो संसार जानायावहा बेखौथ' नों मोजाङैनो मिथिखायो हा बेखौथ' नों मोजाङै मिथिखायो बाट नोङो दायो बेबायदि खालामना दोननाङा ना दिनै सानबेसे जाखो न'आव लांना दोननाया हा सानबेसे जाखो थांना थाहैनाया बेबायदि बेफोरखौ एसे बुजिनो नाजानांगौ नोंसोर जुदि बेफोर खोथाखौ सिगाङाव बुजिनायमोनब्ला दिनै बेबायदि जानाय नङामोन नोंनि फिसाजोआ जुदि आं बै समावहा बै आं खोथा बुंनायखौ जुदि मानिनायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन न'खराव थांदो न'खराव थांनानै मोजां गिदिंबोफिननांगौ बेवहा न'खरावहा नोंसाबो मानसि गैया होननानै नोंनि फिसाजोखौ नोंसोर लाखिबा जाया जोंनि न'आवबो मानसि गैया बेखौ नों सानदोंना सानाखै मेलेमखौ एसे बाहाय फिसाजोखौ बिलाइ हरनो रोंदोंबा बुजायनानै थिनहरनोबो रोंनांगोन जों ओरैनो गामिनिफ्राय मानसि लानानै थांनाय बेफोर खोथा नङा नोंसोरो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों रायलायनांगौनि जेबो मोन्थाय गैया आंसो दङ बाट आं रायलाया मानो होनना बुङोब्ला दाया आंनि नङामोन नोंनि फिसाजोनिसोमोन जोङो दा दायखौ मावलायबाय हय नंगौ नोंथाङा आंनि न'खरनि बिमा बिफाजों माबाफोर दिनैसिम फन रायलायनानै सोंहरफेरदोंमोन नामा हा माबाफोर जादों मोजाङै सावरायलायनांगौ मोजां बुजायनांगौ होननानै नों माबा मोनसे जोंनि न'खराव फन खालामफेरनायमोन नामा आंनो नोंजों फन रायलायनो नागिरबाय थायो जोंनि बिफायाबो फन रायलायनो नागिरदोंमोन खिन्थु फन होआ नोंनि नोंसाजोआ नोंनो बेखौ आरो मोजाङै मोन्थिना लाखि जों न'खर मोननैजों सावरायलायनायजोंसो जागोन बे खोथाया बेवहाय रावबो रायजो राजाजों सावरायलायनाया जेबो खोथा गैया बेयाव मिथिबाय ओरैनो टाइमखौ इउज खालामनानै माने ओरैनो माने नोंनि नोंसाजोखौ न'खराव लाखिबाय थानानै जेबो मोना नों मिथिबायना उनावहा नोंनि नोंसाजोखौ बाट आंनि न'खराव नोंथांमोना लाबोनानै होखांनायनि उनावहा मा जागोन आंथ' दा खामानि मावाखै मावनाया मावदो खिन्थु बाट फैसा थैसा आं गथायाखै आरो आं होननानै उनावहा नोंसोरबो जे आंखौ फैसा थैसा गथायना दोनाखै होननानै आरो उनावहा नांलाय खमलाय जागोन एसेबां मोजां न'खर संसार सोलिबाय थादोंमोन जों मिनिमाम बहुत मोजां सोलिबाय थादोंमोन खिन्थु नोंनि नोंसाजोनि अख्रानि थाखायसो बेफोर जाबाय नोंनि नोंसाजोआ जे न'आव थांगाफ्रोमबो बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामो आंजों फनावहा नांलाय खमलाय खालामहरो होननानै नोंसोर आंखौसो बुंदोंमोन ना आं नांलाय खमलाय खालामहरालै केला आं मोजांसो बुंहरोमोन फैगोन ना फैगोन दे फैगोनबालाय फै गाबोन फुङाव फै बेफोरबायदि आं मोजाङै फनसो खालामहरोमोन किसुमान नोंसोर मा बुङो नोंनि फिसाजोआसो फनावहा जानला मेला खोथा बुंनानै आंखौ खर' गुदुं खालामनानै नांलाय खमलाय खामहैयो मिथिबाय बेखौ आरो नोंसोर जेबो बुजिया नोंसोर जेबो मिथिया आरो नोंनि फिसाजो उन्दैखौ बुंदों नोंनि फिसाजो उन्दैया जोंनि गेजेराव मालाबाबो हाबना नोंनि फिसाजो उन्दैया जेब्ला हाबा जानानै थांगोन जेब्ला जुलि जानानै थांगोन अब्लासो मिथिगोन बियो मा बुंहरदोंमोन दाखालि आंनि हौवाया नों बायदि नङा होनना बुंदों ना बिनि हौवाया आं बायदि नंगौना नङा बे हाबा जाखांनायनि उनावसो मिथिगोन बेखौ दानो डिसिजन लानो रोङाखै बे गथ'आ बे 10-15-20 बोसोरबो जायाखै हा 12 बोसोर 15 बोसोर जाबाय थादों बिनि गोसो थोनायखौ जे नोंसोर न'आवहा जायगा होबाय थायो बे लाजिनाय गैया नोंसोरो मेलेम गैया ओमफ्राय सोरनि गोरोन्थिलै नोंसोर बिमा बिफायानो एक नाम्बार गोरोन्थिया बिमा बिफायानो एक नाम्बार गोरोन्थि मावो नोंसोरो बिनि उनावहा जेबो बुंनो हालिया जाहैयो फिसाजोखौ खर' गिदिर खालामजोब्बाय फिसाजोखौ नोंसोर दा बुजायनानैसो थिनहरनांगौमोन दा बुजायना थिनहराबो गैया जेबो खोथा गैया आं लायनायाव गैया आरो आं किटियाव भुलावबो लायनो थाङा आरो थाङा मानो होनना बुङोब्ला माने नोंसोरो बहुतखिनि अयथासार खालामदो आरो बहुतखिनि नोंसोरो आलाय सिलाय खालामनानै दोनदो आलाय सिलायब्लाबो नैबे बिथाङा आलाय सिलाय जाया केला मिथिनानै ला एबार हिनजावनि खिथाव खारफाया नोंसोर जुदि मा साना आं जेबो मिथिया बाट आरो जुदि नोंनि फिसाजोआ जुदि माबा मोनसे जायो सोरजोंबा माबा मोनसे जानानै हमजायो अब्ला दाया सब नोंनियाव थागोन आं बेखौलाय रोखा बुंखाबाय जे दायनिगिरिया नोंनो जानांगोन केला नोंनो दायनिगिरि जानांगोन नोंसो लाखिदो न'आवहा नोंसो लाखिना दोनदो साला आरो संगिता मेलेम गैयै मूर्ख जदा मूर्ख बेबो मिथिनांगौमोन बेबो बुजिनांगौमोन जे न'खराव रावबो गैयाबा आं दा बेजों जियानो जा जुलि जाबाय आंनिबो गोरोन्थि दङ बिदि होननानै नों गावखौनो गाव सानना लानांगौमोन नों आंखौल' गोरोन्थि होनना साननाङा नोंनि गोरोन्थिनि थाखायसो बेफोर जादों नोंनि गोरोन्थि नङामोनब्ला बेफोरबायदि नोंसोर न'आव थांनानै आं नोंखौ गोदना सिथेरनायामोन गोदना सिथेरनायल' आन्थायानो भुल जादों ना
थां नायगोनसुन केला नायगोन नोंखौ बेसेबां मोजां संसार मोनजायो बेसेबां मोजां संसार जागोन नोंनि बिमा बिफाया बेसेबां मोजाङै नोंखौ न'खराव लाखिबाय थागोन गथ' गथाय दङ मिथिना ला फिसिगोन सानदोंबा फिसि मिथिबाय आं जेबो सानलिया आं जेबो बुंलिया आरो मोनसे भिडिअ लाबोगोन आं लास्ट भिडिअ नैबे जाबाय थार्ड भिडिअ आरो मोनसे लाबोगोन लास्ट भिडिअ लाबोगोन आं लास्ट भिडिअनि उनाव आं मोनसेबो भिडिअ आपल'ड खालामलिया आरो आं दरकारबो गैला पाताबो होलिया जेबोबो खालामलिया आं बेखौनो बुंबाय स'